सिमलुगुरि दखरा एबसुनि सिङाव लखिमपुर जिल्लानि बानजायनायाव बेयाव जों मिरु दुलाय बर' फरायसा आफादनिफ्राय मोनसे मावफारिया बादायाव जों बाहागो लाफैदों। आंनि मुङा खोरोमदाव, आङो दुलाय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि। दा बे समाव जों गासैबो दखरा आरो जिल्लानि दैदेनगिरिफोरखौ लानानै जोंहा माखासे लाखानाय मावथांखिफोरनि सायाव सावरायनानै जोङो बोरै गुबुन गुबुन जेंनानि सायाव खामानि मावलांनो हायो। जेरै गुबैयै जोङो सोलोंथाइखौ थांखिनानै जोंहा आदब आरो गुन गोनां सोलोंथाइ मोनसे मावथांखि दङ आरो समाज आरो गासै माहारियारि बिथिङाव, रांखान्थि बिथिङाव आइजोफोरनि रैखाथि बायदि जोंनि जौगाथायनि थाखाय खामानि मावनायनि थाखाय जोङो मोनसे मावथांखि लादों। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुङाव गोजोरथियारि मावथांखि मोनसे दङ। जाय मावथांखिनि गेजेरजों जोङो बर' आरो गुबुन गुबुन ओनसोलाव जों रायजो जानाय थासारिखौ साबसिन हामसिन एबा सोदोमस्रि गोनां मोनसे हारिमु आरो थुनलाइखौ जौगाहोनानै थांना थानो थाखाय खामानि मावलांनायनि जे मोनसे राहा लामा, बेखौ दिनै जों गावजों गाव मावथिफोरनि गेजेराव साखाफारा जानानै गावजों गाव बुजिलायहोनाय, गावजों गाव सांग्रांथि होलायनाय, बे मोनसे मावबादानि गेजेरजों जों बे प्रसेस्टाखौ जों लादों। लोगोसेयै फैबाय थानाय समफ्राव बायदिसिना जोंहा आद्रा थानाय माखासे खामानि दं। जाय खामानिखौ दिनै बिटिआर एकर्डनि गेजेरजों जोङो मोनफुंनो थांनायनि लामायाव, जेरैहाय जोंनि सिमलुगुरि ओनसोलनि बर' बिदा फंबाय गासैबो रायजो जानाय, जेरै बिश्वनाथ सनितपुर जिल्लाजों सोमोन्दो लाखिनानै बे ओनसोलखौ जों एकर्डनि सोमोन्दो लानानै दिनै बड'लेण्ड टेरिटरियेल रिजनाव हाबनो थाखाय जाय समाव रायजोफ्रा बे ओनसोलना दाबि दैखांदों आरो जों दुलाय बर' फरायसा आफादा बिनाय ओनसोलफोरखौ लानानै जोङो दिनै आसाम सरकार आरो भारत सरकारनि गेजेरजों बे कमिसन दानायनि उनाव माखासे खामानिखौ जों बाहागोआव मोनदों। बिनिखायनो फरायसालिनि जेंना आरो गुबुन गुबुन फोरोंगिरिनि आंखालफोरनि जेंना, बेखौ लानानैबो दिनै एकर्डनि गेजेरजों मोनसे मोजां थासारिखौ जों हास्थायदों। बिनिखायनो जोङो बिनि जेंनाफोरखौबो राजनिति बा बे समायसाखौ जों बोरै सुस्रांनो हागोन, बिनि लामाखौबो लानानै जों सावरायनाय जादों। दा बेजों लोगोसे नोंथांमोननि ओनसोलाव बे ओनसोलाव फोरमायदों जे बेवहाय फोरोंगिरि बर' मिडियाम स्कुलफ्राव जोंहा रिटायार जालांबाय, गोबां आंखाल जालांबाय। दा बिनि थाखाय जोङो एबसुआ दुलाय बर' फरायसा आफादनिफ्राय जों आसाम सरकार आरो गासैबो अफिस लेभेलाव बा बबे बाहागोनिफ्राय जोङो बेबायदि फोरोंगिरि मोननांगौ, बे हाबाफारिखौ जों मावनाय जागोन। मानोना सोलोंथाइजों, जोंनि बिजोंजों थांना थानायनि थाखायनो माहारिया थांना थागोन आरो माहारि थांनांगौब्ला जोंनि राव, थुनलाइ आरो जोंनि सोलोंथाइया, जोंनि बिजोङा अराय सम थांनानै थाफानांगोन। आरो बिनि थाखायनो जों बयखौबो दिनै मावथि लोगोफोरनि गेजेराव बेफोर सांग्रांथिखौ लानानैनो जों गावजों गाव फोजाखांलायनाय, माहारिया थांना थागोन आरो माहारि थांनांगौब्ला जोंनि राव, थुनलाइ आरो जोंनि सोलोंथाइया, जोंनि बिजोङा अराय सम थांनानै थाफानांगोन। आरो बिनि थाखायनो जों बयखौबो दिनै मावथि लोगोफोरनि गेजेराव बेफोर सांग्रांथिखौ लानानैनो जों गावजों गाव फोजाखांलायनाय, गावजों गाव मिथिहोलायनाय मोनसे हाबाफारिखौ जों लानाय जादों। गोजोन्थों। सार, बेजों लोगोसेनो जोंनि बर' बिजोंनि फरायसालिया बै समाव गुबुन फरायसालियाव दाजाबदेरनानै थानाय एमेलगेमेट जानानै दङ। बे फरायसालिनि सोमोन्दै सारा मा बुङो? जोङो बे मोनसे जेंना सोरजिनायखौ जों मोनदों थांनाय समाव, जे बर' बिजोंनि फरायसालिफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनायनि लामायाव एबा खाथि खालायाव थानाय एसामिस मिडियाम आरो बर' मिडियाम, एमइ स्कुल, एलपि स्कुल, हाइ स्कुल, दा बेफोरखौ मिडियाम बेसिसाव नायस्लाबालासिनो स्कुल बेसिसाव बिथांमोनहा एमेलगेमेट खालामनाय जादों। एसामिस मिडियामजों बर' मिडियाम एलपि स्कुलखौ लाबोनाय जादों। बर' मिडियाम एमइ स्कुलखौ एसामिस मिडियामनि हाइ स्कुलजों सरजाबनाय जादों। नाथायबा दिनै जोङो बेखौ रायलायदों आसाम सरकारनि बे बाहागोआव, जे आसाम सरकारनि अफिसारफोर, मन्थ्रि बिथांजोंबो रायलायनाय जादों। मानोना बर' बिजोंनि फरायसालिफोरखौ एखुथायै एमेलगेमेट खालामोबा जोंहा जेबो बुंनांगौ थाया। बर' बिजोङा बर' बिजों बादियैनो नायजानांगोन, एसामिसआ एसामिस बादि नायजानांगोन। दिनै मोननैखौबो एमेलगेमेट खालामनानै मोनसेल' मिडियाम थांनायनि लामा फैयोबा बे जोंनि थाखाय दुखुनांथाव जायो। दा बेनिखायनो जों दिनै आसाम सरकारनि खाथियाव बेखौ अलरेडि बिथांमोना मिडियामखौ मिडियामैनो दोननायनि मोनसे प्रचेष्टायाव जोंनो कमिटमेन्ट होदों आरो गुबुन गुबुन जायगायाव एखुथायै गावबागाव बेस्ट स्कुल, मिडियाम स्कुलखौनो लाखिफिननो थाखाय बिथोनबो हरनाय जाबाय। आरो गोबां जायगायाव बेबादिनो जेंनाया दंबावो, नाथाय बेखौ थाबैनो सुस्रांनो थाखाय जों आसाम सरकारनि सायाव नारसिनदों। मानोबा बर' मिडियामा आलादा मिडियाम, एसामिस मिडियामा आलादा मिडियाम। बेयाव ज' खालामनानै मोनसे एसामिसनिजों बर'खौ फोरोंबा जानाय नङा। एसामिस मिडियामाव बर' मिडियामनि फोरोंगिरिया फोरोंनांगौबा उसुबिदा फैगोन।
दा बेनिखायनो जों बेफोरनि सायाव दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावगोन आरो जों बिनि सायाव सांग्राङै दिनै नाजालांबाय थागोन। आरो सार बै साननैसोनि सिगां जोङो ससियेल मिडियायाव नुनो मोन्दोंमोन दि जोंनि बर' माहारिनि गौथुमनि आफादनि गासै बिबानगिरिफ्रानो बिजेपिआव जइन जानाय नुनो मोन्दोंमोन। बे बेलायाव सारा जोंनि बर' रायजो राजाखौ मा मेसेज होनो सानो? दिनैथ' जों दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथि हिसाबै जोङो गुबुन गुबुन दैदेनगिरिफ्रा गुबुन गुबुन आफाद खालामदोंब्लाबो मोनसे सम थायो जाय समाव बायदि आफादाव माहारियारि आफादफ्राव खामानि मावनो हायो। नाथायबा बयहाबो उदांस्रि दङ। जाय उदांस्रिखौ लानानै गणतान्त्रिक देशआव गणतान्त्रिक हादोराव बेबायदि भारत गिदिरथार मोनसे गणतन्त्र देशआव जों बयहाबो राजनिति बिथिङाव खामानि मावनो थाखाय सुजुग थायो। बेनिखायनो गुबुन गुबुन दैदेनगिरिफ्रा निस्सय गुबुन गुबुन हान्जा नाथायबा बयहाबो उदांस्रि दङ। जाय उदांस्रिखौ लानानै गणतान्त्रिक देशआव गणतान्त्रिक हादोराव बेबायदि भारत गिदिरथार मोनसे गणतन्त्र देशआव जों बयहाबो राजनिति बिथिङाव खामानि मावनो थाखाय सुजुग थायो। बेनिखायनो गुबुन गुबुन दैदेनगिरिफ्रा निस्सय गुबुन गुबुन हान्जाखौ सायख'ना लानाय जायो। दा बे बिथिङाव बे मोनसे गणतान्त्रिक मोनसे उदांस्रि बेबस्था जाय गणतान्त्रिक बेबस्थायाव बाहागो जानानै खामानि मावनो लुबैयो बिथांमोना निस्सय पलिटिकेल पार्टिफोरखौ सायख'नाय जायो। बेयावनो सोरबा बिजेपि थांगोन, बेयावनो सोरबा कंग्रेस थांगोन, बेयावनो सोरबा सिपिआइ बायदिसिना इउपिपिएल बिपिएफ बिदिबो खालामनो सानगोन। नाथायबा बेयो मोनसे गणतान्त्रिक देशनि केरेक्टार जाय केरेक्टाराव जों नोजोर लानानै मोजांनि थाखाय बयबो खामानि मावनांगौखौ जोङो आसा खालामनो हायो। आरो बिनिखायनो दुलाराय बर' फरायसा आफाद दैदेनगिरि हिसाबै जों बयबो बेखौल' नुहुरो जे बयहाबो गणतान्त्रिक देशआव राजनिति मोनसे उदांस्रि थायो आरो बिनि थाखायनो बेबादि निस्सय दैदेनगिरिफ्राबो जातीय आफादनि उनाव खालामखांनायनि उनावबो बिथांमोना बेबायदि मोनसे राजनिति बिथिङाव खामानि मावनायनि राहा लानो गोनां जायो। गोजोन्थों।